दिनै हादरारि ना आबादारि सान बे सानखौ बिटिआर सरकारनि ना फिसिग्रा बिफानाबो फालिदों। चिरां जिल्लानि काजलगाव थानाय कृषि बिगियान केन्द्र दिनै बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि बानजायनायाव हादरारि ना आबादारि सानखौ फालिदों। मख'जाथावदि भारतनि ना आबादारि आरो ना फिसिनाय बिथिङाव गोबांथार बिहोमा होलांनाय डक्टर हिरालाल चौधरी आरो डक्टर के.एस. आली कुन्ही बिथांमोनखौ गोसोखांथिनानै दुलाराय भारत हादरावनो 10 जुलाइ एबा दिनैनि सानावनो हादरारि ना आबादारि सान महरै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि CHD नील दास आरो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बाहागो लानाय गोबां ना आबादारिफोरनि सिगाङाव बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना गोबांथार मावबिथांखि लानायनि सायाव बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि दिनै हादरारि ना आबादारि सानजों लोब्बा लाखिनानै 100 ना फिसिग्रा सुबुंफोरनो 20,000 रांनि चेकखौ लोगोसे फोरमानलाइ लानानै होबावदों। बे साननि हाबाफारियावनो मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, आसाम गौरब बान्था मोनगिरि सर्बेश्वर बसुमतारीआबो बाहागो लादों। दिनै काजलगावआव डक्टर हिरालाल चौधरी बिथांखौ लोब्बा लाखिनानै नेशनेल फिश फार्मिं डे बेवहाय जों बानजायनाय जादों बिटिआर सरकारनिफ्राय आरो बेवहाय आं दिनै बाहागो लाफैदों आरो जोबोद मोनसे मोजां थासारि जों दिनै बेयाव मोननो हादों। बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय 1,000 जायफ्रा ना फिनानै जायो फुख्रियाव बिथांमोनखौ जोङो मोजाङै साइन्टिफिक भाबे जाहाथे माने ट्रेनिं बिथांमोना लायो आरो फैगौ समाव नाजोंनो लोगोसे जोंनि बे ओनसोलखौ जाहाथे जों जौगाथाय होनो हायो, गावनि जिउखौ जाहाथे मोजां साबलम्बि खालामनो हायो, बिनि मोनसे जाहाथे स्पिरिट बिथांमोनाव आरोबाव जोङो फोथांनानै गोजौथिं लांनो हायो नामा बेखौ साननानै गासैबो सुबुंनो जों दिनै 1,000 सुबुंनो दिनै जोङो 20,000 करि रां बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों आरो बिथांमोनखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्राय गांसे गांसे आरनाय होनानै जों बरायदों। बे हाबाफारिया दिनै काजलगावआव जागासिनो दं आरो जोंनि बे हालामाव नाया बिराद गिदिर मोनसे पटेनशियेल बायदि जानानै दङ। खारन बेलेग हादोराव ना फिनायनि बिराद सुबिदा गैया। जों गोबां नायबाय दिनै हाजो ओनसोलाव अरुणाचल, त्रिपुरा, मेघालय बेयाव बिथांमोनहा ना फिनानै जानो हाया। खिन्थु जोङो जिबायदि जायगायाव दङ जोंनियाव नैबे ओनसोलफ्राव मालाबाबो दैयानो राना, फुख्रियानो राना। गतिके जों बेवहाय जुदि साइन्टिफिक भाबै जुदि जोङो नाखौ जुदि गावनि थांना थानायनि जिउनि लामा बानायनो सानोबा साफ्रोमबो सुबुङानो खिन्थु लाख नङा खौथि फैसा खामायनो हायो। दिनै ब्रजेन बरुवा होननाय सासे नलबारियाव बिथां सासे दङ। बिथाङा बोसोरसेयाव खमैबो 30 कौटिनिबो बारा ना बिथाङा प्रडाक्सन खालामो। बारा जोङो मिन्थिनाङाबाबो EM धनन्जय बसुमतारी आंनिनो लोगो, बिथाङा फानबारिनि, बिथाङाबो बोसोरसेयाव 2 कौटि 1 कौटि 50 लाख रां बिथाङाबो नाजोंनो खामायो। आरो आंबो नाजोंनो 15-20 लाख फैसाखौ आंबो बोसोरसेयाव खामायो। बे गतिके आं खावलायगोन बारि खनानि फिसा हाखरावबो नोंथांमोना बैग्यानिक जुगजों ना फिनो सेस्था खालाम। अमा, दाउ, बोरमा आरो ना फिनायखौ गावनि मोनसे जिउनि बाहागो बायदि खालाम। आरो आं गासैखौबो खर' गंग्लायनानै खावलायगोन खुनु खामानियानो फिसा गिदिर गैया। गावनि आखाइजों मावनाय खामानियानो गावनि जिउआव सबसे देरसिन खामानि होननानै आं आंनि फंबायमोनखौ आंनि बिनानावमोनखौ आं बुंहरदों। আমাৰ মীন বিভাগৰ কাৰণে বা মীন খণ্ডৰ কাৰণে এটা বিশেষ দিন, যিটো কৃত্ৰিমভাৱে মাছ পোনা জগোৱা 1957 চনৰ 10 জুলাই ডক্টৰ হিৰালাল চৌধুৰীদেৱৰ নেতৃত্বত এই কামটো ছাকচেছফুলি কৰা হৈছিলে। যিটো আমি এতিয়া গুণগত মানদণ্ডৰ মাছ পোনাৰ কথা কওঁ, কোৱালিটি ফিছিত, তেতিয়াই সেই আবিষ্ট প্ৰজনন কৃত্ৰিমভাৱে যি প্ৰডাকশ্যন আৰম্ভ হৈছিলে তেতিয়াৰ পৰা আহি মোটামুটি এটি মীনখণ্ডই কৃত্ৰিমভাৱে মাছ পোনা উৎপাদন কৰি মাছৰ পোনাৰ ক্ষেত্ৰত আমি স্বাৱলম্বিতাৰ ফালে আগবাঢ়ি গৈছোঁ। গতিকে সেইকাৰণে আজি এই বিশেষ দিনটোত তেখেতৰ এই কৰ্মৰাজিক স্মৰণ কৰাৰ বাবে ৰাষ্ট্ৰীয় মীন পালক দিৱস হিচাপে আমি পালন কৰোঁ, নেশ্যনেল ফিছ ফাৰ্মাৰ্ছ ডে। গোটেই ভাৰতবৰ্ষতে আমি বিটিআৰৰ 4খন জিলা, বাস্কা, ওদালগুৰি, চিৰাং, কোকৰাঝাৰ, তাৰে গোটেইকেইখন জিলাৰ পৰাই আমাৰ মীন পালক আহিছিলে, প্ৰায় 300 মান মীন পালক। লগতে আমি ইয়াত কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰ চিৰাঙৰ সহযোগত তেওঁলোকৰ প্ৰেক্ষাগৃহত আমি এই কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰিছিলোঁ। আমাৰ
দুজন মাননীয় কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত ৰাকেশ ব্ৰহ্মচাৰ আৰু ধনঞ্জয় ব্ৰহ্মচাৰ তেওঁলোকো আজিৰ এই কাৰ্যসূচীত আমাৰ লগত থাকি আমাক উৎসাহিত কৰিছে। গতিকে আমি এই মীন পালক দিৱসৰ লগতে BTC অঞ্চলৰ মুঠ 100জন প্ৰগ্ৰেছিভ ফিছ ফাৰ্মাৰক উদগনিমূলক হিচাপে আমি 20,000 টকাকৈ অনুদান দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ মীন বিভাগৰ তৰফৰ পৰা, আৰু তাৰে কিছু সংখ্যকক আমি আনুষ্ঠানিকভাৱে চেক প্ৰদান কৰিছোঁ। থুলমূলকৈ এইখিনিয়ে, লগতে মীন খণ্ডৰ বিভিন্ন দিশ আলোচনা কৰা হয়। বাস্কা জিলাৰ মীন বিষয়া আছিলে হিমাংশু তালুকদাৰ, আমাৰ কেভিকেৰ মাননীয় মুখ্য বিজ্ঞানী ডক্টৰ চন্দন কুমাৰ ডেকা ছাৰ, আৰু লগতে অসম গৌৰৱ বঁটা প্ৰাপক চিৰাং জিলাৰে এজন কৃষক তেখেত শ্ৰীযুত সৰ্বেশ্বৰ বসুমতাৰী, তেখেতেও আমাৰ খেতিয়কসকলক বিভিন্ন দিহা পৰামৰ্শ দি তেনেকৈনো আজিৰ পৰ্যায় তেখেতে পালে, কেনেকৈনো অসম গৌৰৱ বঁটাৰে বিভূষিত হ'বলৈ সক্ষম হ'ল, সেইখিনি তেখেতে আজি ইয়াত আমাৰ সভাত ব্যক্ত কৰে। গতিকে সকলোকে মই কৃতজ্ঞতা জনাইছোঁ আজি এই সভাখনত মীন পালক দিৱসত আমাক সহায় সহযোগ কৰাৰ বাবে সদৌতিকে মই কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।